और दोस्तों ये पार्सल जो कि मेरा नहीं है, ब्यूटी ने ऑर्डर किया है, तो आज ब्यूटी को ही खोलने देती हूँ। तो खोलो अपना पार्सल। डिस्काउंट में ही मिला, तो एज ए होल आई एम सेटिस्फाइड। इसको भी अच्छा लगा, बस थोड़ा सा लंबा हो गया, लेकिन उसको थोड़ा सा नीचे से काट के कुछ करना पड़ेगा। हेलो एवरीवन, खुलुमबाय, वेलकम बैक टू माय चैनल। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन मोनसे आनबक्सिं भिडिअ'। ओमफ्राय एमाजननिफ्राय आं आरोबाव मोनसे माने पार्सेल अर्डार खालामदोंमोन। दिनैबो मोनसेल' आनबक्सिं, माने मोनसेल' पार्सेलनि। ओमफ्राय बुस्थुआ माने आंनि थाखायबो नङा, बिउटिनि थाखाय। एक्चुअलि बिउटिया माने कुर्ता अर्डार खालामदोंमोन। स' आं सानबाय नोंथांमोनजोंनो आं बेखौ आनबक्सिं खालामनि, ओमफ्राय नायदो माबायदि फैदों कुर्ताया, नायनोसै। ओमफ्राय इन्टारेस्टेडबा भिडिअ'खौ नायलांबाय थादो। दोस्तों आज का वीडियो भी है एक अनबॉक्सिंग वीडियो। तो अमेज़ॉन से मैंने 2 कुर्ता ऑर्डर किया था, एक्चुअली मेरे लिए नहीं, ब्यूटी के लिए। तो अगर आप लोग इंटरेस्टेड हैं वीडियो देखते रहिए। तो स्टार्ट करते हैं। सो बेनो जाबाय पार्सेला बिदि फैदों। अमेज़ननि पेकिंआ बिदिनो जाखायो। खुलिनोसै बेखौ। और दोस्तों ये पार्सल जो कि मेरा नहीं है, ब्यूटी ने ऑर्डर किया है, तो आज ब्यूटी को ही खोलने देती हूँ। तो खोलो अपना पार्सल। थोड़ा ये था क्या? itu hasilnya? Itu hasil. Kalau aku itu hasil. Oh. तो एक साथ 2 कुर्ता था, एक सेट। खोल के देखते हैं। तो फर्स्ट लोगोफोर बे पिंक कलर को खुलिग्रोनोसै। नुनायाथ' मोजाङानो नुदों। खुलि। ओमफ्राय बिउटिया गाननानैबो देखायनांगोन दै। प्रिन्टखौथ' आं मोजां नुदों, खिन्थु भालो लागছে फैसा। ओमफ्राय लोगोफोर बे मेटेरियला कॉटन नङा, बे क्रेप होनो बेखौ। तो दोस्तों जो मटेरियल है वो क्रेप, उसमें लिखा था क्रेप मटेरियल। आंथ' मोजां नुदों। ओमफ्राय बिदिया भालो लागছে। मोजां नुदों ना? कालारा मोजां। ओमफ्राय दाव खाथियाव लागबो। क्यों? दाव हाथ लंबा? लंबा है तो लंबा है। ओमफ्राय दा बे सेकेंड कुर्ताखौ खुलिनोसै। आं खिन्थु मोजां नुदों दे कालारखौबो। खालि माने कटन, पियर कटन नङा, लिरनायाथ' लिरखानाय दंखायोमोन। आं खिन्थु कालारखौ बिराद फसायदों। कुल नुदों। माबायदि नुदों? माने प्रिंटा बा माने ऑनलाइन जैसे फोटो जैसे नुदोंमोन बिदिनो एग्जैक्टली वैसा ही है जैसा दिखा था। तो मुझे तो अच्छा लगा। अभी ब्यूटी को पहनने के लिए देती हूँ, फिर देखते हैं कैसा लगता है। ट्राई करो। चलो।
बे कुर्ताया जाबाय माने गांनैयाव 499 ल लादों ओमफ्राय MRP प्राइसा एसे बारामोन ओमफ्राय किन्तु डिस्काउन्ट मोननानै 499 आवनो तारमाने अलमोस्ट 500 रुपिसाव गांनै कुर्ता मोनबाय आरो ओमफ्राय आंथ' फसायखाबाय बेना एसे गोलाव जादों एसे हानांसिगोन आरो ना सिंनिफ्राय किन्तु ओरैनो आं किन्तु सेटिसफाइड मोजां मोनदों नों माबायदि मोनदों ভালো লাগছে मजा नांदों तो दोस्तों इसका टोटल प्राइस है 499 दोनों कुर्ता का डिस्काउंट में ही मिला तो एज ए होल आई एम सेटिस्फाइड इसको भी अच्छा लगा बस थोड़ा सा लंबा हो गया लेकिन उसको थोड़ा सा नीचे से काट के कुछ करना पड़ेगा लेकिन अगर इसका मर्जी लॉन्ग पहनने से भी लेकिन बुरा नहीं लग रहा था चलो लेकिन ये बोलिए थोड़ा काट के फिर इसको स्टिच करेगी देखते हैं तो आज का वीडियो यही है So thank you so much for watching the video till the end. So लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों